जों नुदों माखासे बेनिफिसियारिफोरनो बिथांमोना दिनै बेखौबो थगायदों मारै थगायदों होनना बुङोब्ला माखासेखौ लेंना लांनानै डकुमेन्ट्सखौ लाबाय डकुमेन्ट्सखौ लाखांनायनि उनाव बिथांमोना जास्ट मोनसे चेक दिनै बिथांमोना चेक होनाय बायदि देखायनानै बिथांमोना दिनै ब्लेंक चेक होनानै दिनै बिथांमोनखौ थगायनाय बायदि दिनै बिथांमोना बुंलायबाय अब्ला बेनो नामा बिसोरना गासैबो थगायजोबनाय गिबियावनो आङो साफ्रोमबो ससियेल मिडिया नायगिरि रायजो राजानिसिम खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरग्रोबाय दिनै दुखुनांथावना जों बे बाथ्राखौ बुंनांगोन बर्तमान बिटिआर सरकारनि जिथु खुंथाय बेबस्था बिथांमोना जेरैबायदिहै गावसोरखौ मोजां सरकार सालायदों बा मोजाङै बिथांमोना बर्तमान बिटिसिआ सोलिगासिनो दं होननानै बुंदों बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा जों नुनो मोनदों दा जिथु बर्तमान बिटिसिनि जायफोर पावाराव दं जायफोर सालायदों बिथांमोना बिटिसिखौ मोजां सालायनो हायाखै जेरैबायदि रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन बिथांमोना बे खोथाखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै मानोना बिटिआर जाखांनाय लोगो लोगो बिथांमोना जेरैबायदि सक्ति खालायखांनानै बिथांमोना जेरैबायदि रायजोनि गेजेराव जि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बिथांमोना दिनैसिमबो बिटिआर सक्तिनि दफाफोरखौ बिथांमोना मोजाङै मावफुंनो हायाखै मोनसेबो मोजाङै मावफुंनो हायाखै नंखायनो दिनै जों नुदों जिथु थाखानाय जिथु गोहो जिथु बिटिसिआव जोंहा जि गोहो दंमोन जि डिपार्टमेन्टफोरखौ लानानै दिनै बिपिएफनि माने सरकाराव बा बिपिएफआ सरकार सालायनाय दिनाव जेरैबायदि जोंनि बिटिसि ओनसोलाव उन्नयन खालायदोंमोन माने लाइमोनफोरखौ जेरैबायदि साख्रि होनो हादोंमोन डिपार्टमेन्टफोरखौ मोजाङै सालायनो हादोंमोन दिनै दानि बर्तमान बिटिसि गभर्नमेन्टआ बे गासिबो बिथांमोना फेइलियर बिथांमोना सालायनो हायाखै नंखायनो आं बुंनो नागिरदों रायजो राजाफोरनो दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों जे बिटिआर मोननानै जों बिराद पावार मोनबाय होनना बुंनो नागिरदोंमोन दा पावारखौ जुदि मोनबायब्ला दिनै रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना दासिमबो मानो नटिफिकेसन दिहुननानै दिनै मानो सालायनो हायाखै पावारफोरा दिनै मोनफानि उनाव मोनफा दिनै मानो गावसोर बेबहार खालायनो हायाखै नंखायनो आङो दिनै बिथांमोननि सरकारा जे फेइलियर बेखौ आं रायजो राजानि गेजेराव फोरमायनो नागिरदों बिथांमोना नैबे देग्लाय 2022 आरो 23 नि बाजेट जिथु एलकेसनाव मोननाय रां 722 कोटि थाखाखौ दिनै बिथांमोना फार्स्ट किस्ति हिसाबै दिनै 361 कोटि थाखा दिनै बिटिसि सरकारनि एकाउन्टाव फैबाय नाथाय बिथांमोना दिनै फार्स्ट किस्तिखौनो दासिमबो बेबहार खालायजोबनो हायाखै आरो सेकेन्ड किस्ति दं दिनै 31 थारिखआवनो दिनै एकाउन्टआ क्लोज जासिगोन सरकारनि जिथु नियम नितिनि गेजेरजों जेरैबायदि दिनै फैसाखौ बेबहार खालायनांगौमोन बिथांमोना बानायनो हायाखै बिथांमोननि बेनो फेइलियर जे बिथांमोना खामानि मावनो हायाखै बेनो फेइलियर आरो नंखायनो आङो दिनै रायजो राजानो बुंनो सानदों जे दिनै बिथांमोना बिराद मावफुंबाय दिनै बिटिआरजों बिराद गोहो मोनदों होननानै बुंदोंमोन दिनै जोंथ' प्रेक्टिकेल दिनै आंनि समस्थियाव दिनै बिथांमोना मा मावनो हादों रनसि समस्ति हिसाबै मा मावनो हादों जिथु जों नुदों बिथांमोना मात्र मोनसेल' खामानि मावनो हादों कारापसन दुर्निति बिथांमोना दिनै बुंदोंमोन जे बिपिएफनि दिनाव बिराद कारापसन जाबाय बिराद दुर्निति जाबाय होननानै बुंदोंमोन दिनै बिथांमोना गावसोरखौसो परिचय होना लादों दा बर्तमान नोङो थां ब्लक अफिसाव थां दिनैनि थारिखआव जों मोनफ्रोमबो जुदि खामानिफोरखौ नायनो थाङोब्ला दिनै टेबोल मोनफ्रोमबो जुदि बिथांमोननो मोनसे कमिसन होआब्ला दिनै जोंनि फाइलफ्रानो दिनै मुभ जाया नंखायनो जों नुदों दिनै पिएमएवाइ न' बेनिफिसियारिफोरनाव थां बेनिफिसियारिफ्रा सानफ्रोमबो फैनानै जोंनो फोरमायफैयो बिसिनि बिसिडिसि चेयारमेननिफ्राय लानानै बिसिनि बिसिडिसि मेम्बारनिफ्राय लानानै 2000 निफ्राय 5000 हालागै बिसोर दिनै कालेक्सन खालायनानै दिनै बिसोरो आरो बेनिफिसियारिफोरखौ बिथांमोना दिनै न' लुनो होनो होआखै दा दिनै बे पिएमएवाइ न'नि जिथु गाइडलाइना मा थिनदों जायफोर बेनिफिसियारि बिथांमोनासो लुनो मोननांगौमोन दा बिथांमोना बेनिफिसियारिफोरखौ बिथांमोना लुनो होआखै गावसोरनो सिगिनानै दिनै जायफोर मेम्बार जायफोर चेयारमेन बिथांमोना दिनै बेखौ लुबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बिराद बिदिनो कमप्लेन फैबाय थादों नंखायनो आङो बुंनो नागिरना बिसो जे बर्तमान बे बुस्थुआ दिनै कारापसना जाबाय थादों बिथांमोना नंखायनो बेनो फोरमान बिथांमोननि फेइलियरा बेनो फोरमान आरो नंखायनो दिनैनि गेजेराव बिटिसि सरकाराव बिथांमोना बुंदोंब्लाबो मावनो हायाखै बिथांमोना दिनैसिमबो साख्रि सासेबो होनो हायाखै आरो बिथांमोना बुंदोंमोन थांनाय बारनि एसेम्ब्लिनि जेब्ला जों कुइसन खालायनायनि गेजेरजों बिथांमोना बुंदोंमोन जे नभेम्बर डिसेम्बरनि गेजेरावनो 3rd ग्रेड 4th ग्रेड गासै माने 1100 माने पस्ट दिनै भेकेन्सि दं आरो बे 1100 पस्टखौ जोङो नभेम्बर डिसेम्बरनि गेजेरावनो मोजाङै बिथांमोना एग्जाम फाथिनानै साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन दिनै खै मास बारलांखो दिनै
बेनो मोनफा मोनफा फोरमान बिथांमोननि फेलरा दिनै साख्रिखौ बिथांमोना सासेनोबो होनो हायाखै आरो बिथांमोनखौ थगायबाय थादों जि रां फैयो बेखौ बिथांमोना मोनसे सेन्टिफिकेट बहायना लानानै बिथांमोना कमिसन जेरै जाबाय थादों दिनै बिथांमोननि जिथु कमिसन जानाया रायजोनि गेजेराव दिनै बे बमा बायदि बेरफ्रुबाय दिनै रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालामबानो जाबाय बे जिथु रनजित बसुमतारी बा बिथाङा बि फेरेंगा बिथाङा जि बाथ्राखौ बुंबाय थादों जे रोजा रोजा हाखौ दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दखल खालामनानै दिनै लानानै दं आरो गोबां बागान गायनानै दं होननानै बुंदों बिथाङा आं बिथांखौ मोनसे सोंनो सानदों जे सोर सोर रोजा रोजा दखल खालामनानै दङ आरो जोंनि बिथाङा नलेज दंना गैया बिथाङा जि बाथ्राखौ बुङो जोंनि बिटिसि ओनसोलाव जों बुंनो थांब्ला दिनैनि थारिखआव बेसेबां पारसेन्ट जोंनि हाया दिनै थौजि हा सरकारि हा जाना दं बिथाङा मानो निआइडिनि बेबस्था खालायाखै दिनै जोङो नुदों उदालगुरि टाउननि खोथाखौनो जों बुंनो हायो उदालगुरि टाउन बायदियावनो दिनै मेक्सिमाम हायानो दिनै थौजि गोजा दिनै बे माने निआइडि नङा आरो बिदिनो उदालगुरि ओनसोलाव थानाय माखासे हाफ्रा फ्रायभाग थौजि गोजा अब्ला बे थौजि हाखौ दिनै सरकारि हा होननानै क्लेम खालामनानै लाबाथ' जानाय नङा जोंनि बिबौ बिबै जोंनि बिमा बिफाफोरा बे हायावनो रायजो जादों बे हाया जोंनि बे हाखौ दिनै निआइडिखौ दिनै खालामनो हायाखै निआइडि खालामना लायाखै दा निआइडि नङाब्लाबो दिनै जोंहा बर'फ्रा जोंनिनो हा होननानै बेखौ लानानै जोङो दिनै क्लेम खालामबोबाय थादों आरो बेखौनो लानानै जों हाजार हाजार बोसोर जों जुजिबोबाय थादों जोंनि नांगौ आइडेन्टिटि जोंहा क्राइसिस जादों जोंहा हानि प्रब्लेम दं होननानै दिनै बुंबाय थादों मोनसे आयेन बानायना आयेननि गेजेरजों दिनै बेखौ जायफ्रा मोनथावनायखौ मोनो जायनि दिनै बेखौ बिथाङा बिदि बुंनानै एरायना थाबाय थाबाथ' जानाय नङा नंखायनो दिनै जों बुंदों बिथाङा हानि दिनै माने हानि दिनै बिथाङा लेन्डनि लेन्ड एन्ड रेभिनिउ बर्डनि बिथाङा दिनै सासे हिसाबै दिनै बेखौ मारै बेबस्था लानांगौ बिनि सायाव बिथांमोना रायलाय मावनानै देखाय सोरखौबा थांखिनानै सोरखौबा दाय जाबनानै सोरखौबा बुंनानै बेबायदि एरायना थाबाथ' जानाय नङा नंखायनो दिनै हानि जेंनाया दाबो जोबाखै जिबायदि बेबस्थायाव दिनै बिथांमोना दिनै हानि टेक्स कालेक्सन खालामनो नागिरदों दिनै रावबो दिनै बर' मानसियानो नङा दिनै बे गुबुन गुबुन हारिफ्राबो दिनै हाखौ दिनै बेहाय जोङो निआइडि खालामनो हानाय बेबस्थायानो गैया जिबायदि टेक्स उदालगुरि टाउनाव दिनै बिगायाव जिबायदि रेट बसायदों बिस्रा दिनै माखासे जनेल भेलु होनानै दिनै बायदि बिथांमोना दिनै होदों 40निफ्राय 60 लाख पार बिगा होनांगौब्ला साबैसे दिनै मानसिफ्रा दिनै निआइडि खालामनो हानांगौ जाखो बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे गिदिर जेंना दिनै बिथांमोना दिनै बेखौ मानो नायबिजिराखै बिथांमोना जुदि इलेक्सनाव स्ल'गान होदोंमोन दिनै हानि निआइडि खालामना होगोन होननानै दिनै बिथांमोना पाट्टा होगोन होननानै बुंदोंमोन दिनै बहा थांखो बियो लेन्ड मेला खोथायाथ' बिराद मिनिथावनासो आंथ' सोंदों आंहाबो निजा दंमोन आंनि निजा हाखौनो दिनै लेन्ड मेलायाव आं जेब्ला एप्लाइ खालामनो थाङो दिनै थौजि हाया जाया होननानै बुंदों बिथांमोना आंनि बिफानि नामाव थाखानायासो आंनि नामाव ट्रेन्सफार जायो होनना बुंदों 100नि हाखौ बिथांमोना दिनै निआइडि खालामनो हायो होननानै बुंदों अब्ला बेथ' अलरेडि सोलिबाय थाखादों बे लेन्ड मेलानि गेजेरजों जे मावनांगौ बेथ' नङा लेन्ड मेला जायनि सिगांनिफ्रायनो दिनै बिथांमोना बे खामानिखौ दिनै जायफोर सार्कोल अफिसाव दिनै मावबाय थादों एडिसि जायफोर दिनै बिथांमोना मण्डल कानुनगय बिथांमोनानो मावबाय थादोंना दिनै लेन्ड मेलाजों बेसेबां बेनिफिट जादों बेखौथ' जों फोरमान देख नुदों दिनै जे जों सोंनो मोनदों जायफोर दिनै एप्लाइ खालामदों सासेनाबो जायाखै नंखायनो बेफोर मोनसे मिनिथावना मोनसे मेलासो आरो बिथांमोननि मेलाफ्राथ' मालाबा लेन्ड मेला फाथियो मालाबा गुबुन गुबुन फेस्टिभेल फाथियो मा बेनिफिट जादों बेफोरजों दिनै रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन बेखौ बिथांमोना मावनानै गोजोननाय मोननो हागौ बिथांमोना रंजानाय जानो हागौ खिन्थु रायजो राजाफ्रा बेखौ बेनिफिट मोननांगोन ना जि खामानिया दिनै मावदों बे खामानिया रिजाल्ट फैनांगोन ना दा रिजाल्ट फैयाखै बेफोरखौ रायजो राजाफ्रा बिसार खालामनांगौ दिनै जों सासे अपोजिसननि जों एमसिएलए हिसाबै जोंहाथ' रायजोनि गेजेराव बेफोर बाथ्राखौ जों फोरमायना होनांगोन बेखौ बुंब्ला बिथांमोननि बिखायाव थिर गावनाय बायदि हाबो आरो नंखायनो जों नुदों बिथांमोननि जिथु बुंनाय बिथांमोननि मावनाय मोनसेबो मिलाया मावनायजों बुंनायजों मिलाया बिथांमोननिया नंखायनो जि नुदों बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालामनांगौ आरो बिथांमोना जुदि बिटिसिखौ सालायबाय थायोब्ला उननि समाव जोंहा बिटिसि नामा थानाय नङा बरबाद जागोन आरो बिथांमोननि दैदेननायाव आरो जेरैबायदि जोंनि बिटिसिखौ उन्नयन खालामनांगौमोन खालामनो हायाखै आरो आं खावलायगोन दिनैनि बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों एनडिबिनि जेंनाया दासिमबो जोबाखै जायफोर दिनै सेंग्राफ्रा थै-थां जुजिनानै जेरैबायदि दिनै बिथांमोना सेक्रिफाइस खालामदोंमोन सेक्रिफाइस खालामनायनि दिनै बिथांमोना बेसेनखौनो मोनाखै बिथांमोना सम बुंनो नागिरो
जे एनडिबिनि सेंग्राफ्रा फैसा मोनबाय 4 लाख थाखा मोनबाय होननानै दिनैसिमथ' एनडिबिफोरनि सेंग्राफोरनि जिथु 4 लाख थाखा होदों होआखै होननानै आं बुङा खिन्थु बिथांमोननो मोनसे दलिल सार्टिफिकेटल'सो होदों आरो बिथांमोननि एकाउन्टआव दिनैसिम बे 4 लाख थाखा गैया दिनै बिथांमोना बे दिनै 3 बोसोर जाबाय चेक होनाया सोरबा मोननाया आरो सोरबा दासिमबो मोनाखै माखासेयाथ' पुलिस भेरिफिकेसन पिरियडआवनो दाबो दं आरो दिनैनि थारिखआव होमब्ला दिनै 4 लाख थाखाखौ बहा सेंग्राफ्रा मोनखो एनडिबिनि सेंग्राफ्रा दिनै हाजिरा मावनानै दिनै बिराद खस्थ'नि गेजेराव बिथांमोना सोलिबाय थादों आरो फारसेथिं जायफोर दिनै सरकाराव दङ जाय सरकार खुंदों चेयारमेन मेम्बार बिथांमोना दिनै कमिसन लानानै बिथांमोना गावसोरनि लाइफखौ मोजाङै इन्जयमेन्ट खालामबाय थादों अब्ला नांग्रा मानसिफ्रा दिनै हाजिरा मावनानै जानानै दङ नांग्रा मानसिफ्रा दिनै ओंखाम खबसेबो दिनै मोजां मोनजायाखै जायफोर दिनै सरकाराव थानानै दिनै जायफोर माने बे सरकाराव थानानै जायफोर बिबान मोननानै दिनै सरकारखौ सालायबाय थादों बिथांमोना दिनै गावनि लाइफखौ फुल इन्जयमेन्ट खालामबाय थादों बेनो नामा बिटिसि सरकार खुंथाय बेबस्थाया नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिजिरनांगौ बिनि सायाव रायजो राजाफ्रा बिनि सायाव साननांगौ नंखायनो जों खावलायदों जिथु जोंनि जिथु गोहो बे गोहोआ गोहो हिसाबै थानांगौ जोंहा सिगां दंमोन बिटिसिआव जि पावार दंमोन बे पावारखौ दिनैनि थारिखआव दानि गभर्नमेन्टआ बे पावारखौ बिथांमोना मोजाङै बेबहार खालामनो हायाखै आरो आं नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बुंगोन जे बिटिआर सक्तिनि दफाया दिनैसिमबो मोजाङै इमप्लिमेन्टेसन जायाखै आरो दिनै बिथांमोना बेखौ मावफुंनो हायाखै नंखायनो मावनांगौ बिथांमोना दिनै 3 बोसोर जाबाय सक्ति जानाया दिनै 3 बोसोर जाबाय दासिमबो माने खुगाजोंल' बिथांमोना बुंबाय थायो बिथांमोना मोनफ्रोमबो मिटिङाव बुङो बिपिएफखौ दाय माने जाबसिन गावस्रा एरायना थानो नागिरो बिदिथ' जानाय नङाना बिदिजों बोरै डेभेलपमेन्ट जानो बिथांमोना जिथु प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ मावनानै देखाय मानो मावनो हायाखै बिथांमोना दिनै जोंनि बे बिटिसिनि हालामाव थानाय रायजो जानाय गोबां बर'फ्रा गोबां गुबुन हारिफ्रा दिनै गोबां जोंनि बे 35 लाख माने जनसंख्या थानाय बे बिटिसिनि ओनसोलफोरनि जिथु अधिकारखौ बिथांमोना सरकार खुंनानै नस्थ'सो खालामबाय थानायखौ जों नुनो मोनो नंखायनो दिनै बिथांमोना जि बेबस्थानि गेजेरजों दिनै बिटिसिखौ उन्नयन खालामदों होनना बुङोमोन बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै आरो मोनसे खोथा दिनै जोङो खोनानो मोनदों आरो जायफोर माने मुंख्लं न'खरनिफ्राय जों मिथिनो मोनदों बिथांमोना मुंख्लं न'खरफोरनो दिनै 5 लाख खरि होनायनि खोथा बुंदोंमोन आसाम सरकारनिफ्राय दिनै अलरेडि फैसाया फैखाबाय सफैखाबाय सेंसन जाखाबाय दिनै बिथांमोना 500 दिनै मुंख्लं न'खरफोरनो अलरेडि थांनाय बारनि बाजेटआव दंखायो बे बाजेटखौ 500 न'खरनो 500 बेनिफिसियारि 500 जायफोर मुंख्लं जादों बे 500 न'खरनो दिनै बिथांमोना 5 लाख खरि दिनै होनो गोनांमोन आरो बिथांमोना थांनाय बारावनो बुंदोंमोन जेरैबायदि बिथांमोना बुंदों जे जों होसै होननानै बुंदोंमोन जों नुदों माखासे बेनिफिसियारिफोरनो बिथांमोना दिनै बेखौबो थगायदों मारै थगायदों होनना बुङोब्ला माखासेखौ लेंना लांनानै डकुमेन्ट्सखौ लाबाय डकुमेन्ट्सखौ लाखांनायनि उनाव बिथांमोना जास्ट मोनसे चेक दिनै बिथांमोना चेक होनाय बायदि देखायनानै बिथांमोना दिनै ब्लेंक चेक होनानै दिनै बिथांमोनखौ थगायनाय बायदि दिनै बिथांमोना बुंलायबाय अब्ला बेनो नामा बिसोरना गासिबो थगायजोबनाय अब्लाथ' बिदिबाथ' बिराद गाज्रि जादों दिनै बे खोथाखौ जायफोर दिनै मुंख्लं न'खरफ्रानो बुंदों बे आं बुंनाय बाथ्रा नङा जायफोरनि नामाव दिनै चेक फैदोंमोन बे चेक मोननाय न'खरनि मानसिफ्रानो बुंदों बिथांमोनखौ थगायदों होननानै बुंदों बे मानो जानो मोनखो सोरनि थाखाय जानो मोनदों प्रमद बर' बिथाङा जुदि मोजां सरकार सालायदोंमोनब्ला दिनै बेफोरबायदि मानो जानो मोनदों अब्ला बिथाङाथ' सरकारखौ मोजां खुंनो हायाखै बेनो मोनफा फोरमान दिनै नंखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनांगौ आरो बिथांमोना जुदि बिटिसिखौ सालायबाय थायोब्ला उननि समाव जों जिथु माने दिनै जिथु मोनसे आन्दलननि गेजेरजों जों जिथु मोनदों जि अधिकार मोनदों बे अधिकारखौ दिनै प्रमद बर'नि आखाइजों बा प्रमद बर'जों माखासे थाफानाय माखासे जायफोर सरकाराव थानाय गोहो बिथांमोना जायफोर सालायबाय थादों बिथांमोना नस्थ' खालायनायखौसो जों नुनो मोनदों जोङो बुंदों मा कनस्टिटिउसनेलि सेफगार्डनि खोथा बुंबाय थायो बिथांमोना कनस्टिटिउसनेलि सेफगार्डब्ला दिनै कनस्टिटिउसनेलि माखासे खामानि मावनायफ्राव दिनै बिथांमोना फेइलार जानायखौ जों नुनो मोनदों बिथांमोना बुंबानो दायखौ एरायना थाबानो जागोन नामा सोरनिबा दिनै बिपिएफनि सोरबा मुं खारि सोरखौबा दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना रायै एरायना थाबा जागोन नामा दिनै बिथांमोना पावाराव दं मावनानै देखाय मोजां सालाय सरकारखौ उन्नति खालाय दिनै बिथांमोना दिनैनि थारिखआव जि मावनो नागिरदों गासिबो फेइलार खालायदों आरो दिनै बिथांमोना जिबायदि एनडिबिनि सेंग्राफोरखौ दिनै बे सक्तिनि गेजेरजों बिराद मोजां मोनसे स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनानै बिराद उन्नति खालायनायनि खोथा बुङो दफाफोरखौनो मावना देखायना बिथांमोना फैखानाय रांखौ मोजां बेबहार खालाय दा बिथांमोना मानो मावनो हायाखै नंखायनो जोङो दिनै नुदों बिथांमोननि थिफुला रावजों जिबायदियै बिथांमोना रायजो राजाखौ बुङै बुंबाय थादों बिथांमोननि बुंनाय रावानो फोरमान खालायदों जे बिथांमोना जे सरकार सालायनायनि जिथु अभिगता गैया सरकार सालायनायनि बिथांमोना जिथु रोंगौथि गैया दिनै